हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो आंनि रश्मिरेखा ब्लगाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय आरो आंनि फेसबुक पेजाव नायदोंबा लाइक खालाम फल' खालाम आरो इउटुबाव नायदोंबा प्लिज साबस्क्राइब खालाम अननानै आङो माने दायो जयरामपुराव पुजा नायहैनो ओंखारदों देलायखांबायानो बाखि आरो दख'नाल' गाननो बाखिसै बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर जाबाय लोगोफोर दाना आङो गानखांबाय दख'नाखौ बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ माबायदि नुदों कमेन्ट खालामहरदो।
Jairampurni Durga puja tegepen. Saumin zadeng. Nanti kayak dokter. Berarti kita mau di samos ke ini. Gelo-gelo. Jabai ini mau bos samos ke ini. Deh, siapa yang usah kasih? Iya, sengaja ya. Nah, terima kasih.